नोंथांमोननिसिम साबायखर बावो। थांनाय हरनि 10 रिंगायाव सनितपुर डिस्ट्रिक्ट कमिटि एक्स-एनडिपिनि इउनाइटेड फराम एक्स-एनडिपिनि लेङाइ आफादगिरि लबराम राभा, बिथांनि अनसुलि बिसि पन्जित राभा, थामहिनबा फिरफिला बिथाङा हरखाब लोमजानायनि गेजेरजों जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालाङो। बे रुंसारि जानायखौ जोङो सनितपुर जिल्ला एक्स-एनडिपि जानानै दुखु फोरमायो आरो बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो बेनि थाखाय जों आरज गाबो। बिथाङा सासे म्यानमार ट्रेनारमोन। बिथांनि बेसआ 42 मोन। बिथांनि जिथु बर' जाथिनि थाखाय मावनाय बिहोमा बे सुख'हायै दाहा जानानै थागोन आरो बिथाङा जाहाथे रुंसारि जाबाबो जोंनि गेजेराव अरायसम मुंख'जाबाय थागोन आरो बिथांनि जिउमाया जाहाथे आत्माया गोजौआव आलो गोजोन थानो हायो बिनि थाखाय जों आरज गाबबाय। आसलथे बिथाङा मा जानायमोन? बिथाङा हरखाबै मैया बर'दिननि बा लास्ट डिसेम्बरनि जिथु खाजा जायो जोंनि मा होनो बेयो खृष्टान नियमाव, बे हिसाबाव बिथाङा अमा बेदर जादोंमोननो। जानायनि उनाव एसे उदै सादोंमोन। उदै सानायनि गेजेरजों बिथाङा हरखाबनो गोमानानै थांबाय। बिथांनि फिसाय लबराभा माने लोमसाव होनना बुङो आफादाव। बिथांजों लोगोसे सासे फिसाला दङ आरो सोर दङ आंबो बारा मिथिया। बिथाङा सासे हौवासा गथ' गालाङो। बिथाङा रुंसारि जालांनायजों लोगोसे 3 बोसोर खावसे जानाय सासे फिसाला गालांबाय। बिथाङा जेबो साननो हनो मिथिया। जाबायना? दिनै जे जाय नोंथांमोननि सासे सोद्रोमा बियो जे रुंसारि जालांबाय, नाथाय बिनि नायल' जाल' गथ'फोर थालांबाय। दायो बेफोरनि सायाव आरो बिनि इयुननि सायाव माबा मोनसे नोंथांमोना एक्स-एनडिपि हिसाबै माबाफोर राहाफोर लागोन नामा? बे खेथ्रआव जों एक्स-एनडिपि हिसाबै जोङो हानायखिनिखौ जोङो सहाय खालामगोन, नायबाय थालांगोन आरो बिथांमोनजों जों टाचआव थाबाय थागोन अरायसम। बेखिनिखौनो बुंनानै जोङो एक्स-एनडिपि जानानै गासैखौबो साबायखर बावनानै बेखिनियावनो दोनथ'बाय।